Hi guys, welcome back to my channel. So दिनै जोङो आमथिसुवानि खान्थाल जानो नागिरदों आरो बेसेबा माने आंनि फेभरेट आरो खान्थाला ओंखायनो आङो ओमफ्राय फार्स्टआव जोङो आथावगानि थाखायनो थास' लाग्रोबाय उनाव खान्थाल आरो फिसा फिसाथार थेवबो रानाय आरो ओमफ्राय आङो दा जागोन आरो खान्थाल बेसेबा गोबावनि उनाव गोजां बोथोर जोबनायनि उनाव जासिगोन दा जानावबो थाहैदों ओमफ्राय बेलेगनिसोमोन आरो जाना रायाखै खान्थाला जोबोद फिसा आरो बारा फिसा नङा एसे ओरैनो गोरा आरो गोरा गिलिरथार ओमफ्राय नैयाव आबैया थास' खाबाय दं आथावगानिनि थाखाय आबैया दानदों आरो सेखायाबो गेदेरथारखा नै जानो लुबैजोब्बाय दे बे भिडिअखौ नोंसोरो नायनो मोजां मोनदोंबा नायलांबाय थादों आंनि खान्थाल जानायखौ होनदों होनदो दे होनदो माबाया लिनाया खान्थाल दोनो दा बायना लायनायखा बायना लायना दागा लादो थाइसेयाव दानना होनोसै ayo suak जानो लुबैजोब्बाय गाइस बेसेबा नायनानै लोगोफोर नोंसोर जानो लुबैदोंना लुबैयाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय मा होनगोन मा होनांदोंमोन आं र' जायनिया जायना जेकफ्रुइटआ फेभरेट बियो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आंनि फेभरेट होननानै जेकफ्रुइट लाभार होननानै लिरना हरबानो जाबाय ओमफ्राय जाय मोजां मोना एबारथ' थाइजौ नालाय थाइजौ होनसै आंबो थाइजौ मोजां मोनो थाइजौ लाभार लिरबाबो जाबाय नै फिसासानो आथाया नायसै 50 दा आङो जालांबाय थानोसै फार्स्टआव आलु थुख्रेना लानोसै नै मोजाङै सुवाबा आलु खासिगोन नै मोनसे फिसा फिसाखौ जानोसै आरो आंनि फेभरेटथार दासो जानो मोननांदों गोथाङा बयनिसायबो मोजां आरो नोंसोरो गोथांखौ मोजां मोनो ना गोमोनखौ मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो गोसाजों बयबो मोजां जाखायो masih gue tahu oh nanya gue dulu ya boy đâu có thọc hả má hơn gơn ayo जायना मा होनो जायना जेकफ्रुइटआ फेभरेट बिसोरथ' मिथिखायो बेसे गोथाव मोसानोसो थांखायो जाबा ओइखौनो थाखा ओजोंनिफ्राय ओजों जाबाय दं आरो आङो गासिबो बयबो आलु गोसा मस्ला आलु नायबाय आंनि नानि दर' Hadi. No.
này này rồi thằng cái ung thằng cái apa nun kita đó thằng nào Saan ra yun? sila dong Yung kayo ba yan? dong kayo na doon dong na Korea na gusto ayo dạ đã ăn rồi giặt không bé rồi nữa bé sợ bấm tám bé video của mình hôm nay nếu mà rằng mình được ba like, share, and subscribe kalaman banza bay. Fry nung serang video ko support kalaman za bay ang ko da ni mình sẽ thay cái giả dùn xem để bên như nào ăn ngon thành sao mấy bé video của nung xem này là bữa đi mình có còn mình học tốt banza bay fry ang ni video ko nung sẽ support kalaman za bay. Thank you for watching. Bye bye.